हानायमोन बा सना, हानायमोनबा सना, हानायमोनबा सना, नोंखौ जुलि लानो, नोंनि आंगो जानो अनगौमोन दोंलाय बिलिरलाय। हानायमोनबा सना, नोंखौ जुलि लानो, नोंनि आंगो जानो अनगौमोन दोंलाय बिलिरलाय। आवलि होनाङासिना आंनि गोसो, गोसो सोलेर मेंग्लिखाङो, जानाय लोंनाय बावलाङो। सोरगोनि नों मोदायजो। हानायमोनबा सना, नोंखौ जुलि लानो, नोंनि आंगो जानो अनगौमोन दोंलाय बिलिरलाय। आंहाबो दं सना गुवार बिखा, अन्नायनि गोरबोजों उसिफावनाय। रायदावलां दान्दिसे आंजों लोगोसे, बेखेवना होनो गोसोनि खोथा आंनि। अ आंबो दं सना गुवार बिखा, अन्नायनि गोरबोजों उसिफावनाय। हानायमोनबा सना, नोंखौ जुलि लानो, नोंनि आंगो जानो अनगौमोन दोंलाय बिलिरलाय। हानायमोनबा सना, नोंखौ जुलि लानो, नोंनि आंगो जानो, नोंनि आंगो जानो। आवलि होनाङा नों आंनि गोसो, सोरगोनि नों मोदायजो। गोसो सोलेर मेंग्लिखाङो, जुजाइ नर बादि जोंना थागोन। गोसो गोरबोआ आंनि दोहो दोहो, जानाय लोंनाय बावलाङो। अ सना, दुखुजों लिरलाङो आंनि गोसो गोरबोनि हाबिला, जुजाइनि अर बादि जोंना थागोन दोहो दोहो। दुखुजों लिरलाङो आंनि गोसो गोरबोनि हाबिला। हानायमोनबा सना, नोंखौ जुलि लानो, नोंनि आंगो जानो। हानायमोनबा सना।